खुलुमबाय बयखौबो गोदान आरो YouTube चैनल जों गासैबो फिन फरायफिननाय जाबाय सो नोंथांमोननि सिगाङाव आं दं कमल दैमारि सो दिनै नै भिडिअनि गेजेरजों जों मैयानि आरो दिनैनि माखासे गोनां खौरां सावरायगोन सो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायहैबानो जाबाय सो गिबियावनो बुंनो थांनाय आसामनि बायजोआव थाहैनाय फ्राय 3,30,000 मानसिफोरखौ आसामाव लाबोनाय जागासिनो सो बिथांमोननि थाखाय जाहाथे बिथांमोनखौ क्वारेन्टाइन आरो स्क्रिनिंग टेस्टखौ मोजाङै आसामाव लाबोनानै खालामनो हायो सो बिनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाहार फाहार खालामगासिनो सो आसामाव अमानि थैनायनि अनजिमाया गोबांनिख्रुइ गोबां बांद्रायगासिनो सो दासिम बुंनो थाङोब्ला आसामनि 10 जिल्लायाव माने मोन 10 जिल्लायाव बे अमानि बेरामा जादों होननानै खौरां मोननाय जादों आरो दासिम 14,465 अमाया बे आफ्रिकान स्वाइन फीवर बेराम जानानै थैबाय होननानै खौरां मोननाय जादों आरो दासिमबो बै आफ्रिकान स्वाइन फीवरनि मुलि ओंखाराखै होननानै मिथिनाय जादों आरो बेखायनो थाबैनो बे बेमारखौ जाहाथे फाहामनो हायो बेखौ लोब्बा लानानै जुनार आरो भेटेनारिनि मन्त्रि मिस्टार अतुल बराया बेखौ फाहामनो थाखाय बा बेखौ बेमारखौ सोखानो थाखाय राहा लागासिनो मैया आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि सासे प्रफेसरा सुसाइड जाना थैदोंमोन आरो बे प्रफेसरनि नामानो जाहैबाय डक्टर अभिजित शर्मा बे एग्र'नमी डिपार्टमेन्टनि सासे फोरोंगिरि माने प्रफेसर होननानै मिन्थिनाय जादों आरो बेखौ मानो सुसाइड खालामदों बेखौ मिन्थिनो थाखाय आरो मा जामारदों बेखौ मिन्थिनो थाखाय मैया आसाम पुलिसा बेखौ पोस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय आरो मोनसे मोजां खौरां जे गं 149 बिरखं माने फ्लाइटजों 31 गुबुन हादोरफोराव थाहैनाय मानसिफोरखौ मे दाननि 16 निफ्राय 22 खालारनि गेजेराव लाबोगोन होननानै खौरां मोननाय जादों सो बे मोजां खौरां जाहाथे जोंनि इन्डियानि बायजोआव थाहैनाय गासैबो सुबुङानो जाहाथे इन्डियायाव मोजाङै मोनफैफिनो जों मिन्थियाखौ मैया PM नरेन्द्र मोदीआ मोनसे भिडिअ कनफारेन्सिं जदोंमोन आरो बे हरनि 9 रिंगायाव जादोंमोन बिथाङा बेवहाय बुंदोंमोन 20 लाख कोटिनि COVID-19 नि थाखाय स्पेशल इकनमिक पेकेज बोखावदों होनदोंमोन आरो बेवहाय मा थागोन बेखौ होल डिटेल्स होनाय जायाखै बिथाङा आरो बिथाङा बै जा मैया भिडिअ कनफारेन्स जदोंमोन बेवहायनो बिथाङा बुंदों जे 40 लकडाउनखौ बिथाङा खालामफिनगोन होनना बुंदों दा जों मिन्थिखागौ 3थि लकडाउना 17 मेसिम सोलिगोन थामहिनबा 17 मेआव 3थि लकडाउना जोबगोन आरो बेखायनो बिथाङा बुंदों जे मैया जिहेतु जोंनि इन्डियायाव कर'ना भाइरासआ दासिमबो माने जोबनायनि लामा जिहेतु लायाखै बांद्रायनिख्रुइ बांद्राय जागासिनो दं बेनिखायनो बिथाङा 4थि लकडाउनखौ फिन 18 मेनिफ्राय जागायजेनगोन होननानै बिथाङा मैया फोरमायनाय बायदि एसे बुंदों आरो लोगोसे बै जा गोदान 4थि लकडाउन जागोन बेवहाय रुल रेगुलेशन माने आगोल जा रुल 3rd लकडाउन बा 2थि लकडाउन जा रुल रेगुलेशनमोन दा नै 4थि लकडाउनाव जोंना गोदान रुल रेगुलेशन लाबोगोन होननानै बिथाङा मैया खौरां माने भिडिअ कनफारेन्सनि जरिये बुंनाय जादों PM नरेन्द्र मोदीआ मैया भिडिअ कनफारेन्सिंआव लोगोसे मोनसे मोजां खौरांबो बुंबावदों जे भारत हादराव सानफ्रोमबो 2 लाख PPE माने पार्सनेल प्रोटेक्टिव इक्विपमेन्ट लोगोसे 2 लाख N95 मास्क दिहुननाय जायो होननानै बिथाङा मैया भिडिअ कनफारेन्सनि जरिये बुंदों आरो बे जोंनि थाखाय मोजां खौरां मानोना जोंनो बे इक्विपमेन्टखौ जोंनो नांथारगौ सो बेनि थाखाय बिथाङा मोजां राहा लादों होननानै आं सानो जों जुदि दा इन्डियायाव बुंनो थाङोबा COVID-19 आ बांद्रायनिख्रुइ बांद्राय जागासिनो आरो बे बेलायाव जों जुदि नायोबा COVID-19 आव टोटेल केसखौ इन्डियायाव नुनो मोनो 74,292 आरो बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया जाहैबाय 2,415 आरो बेनिफ्राय बारग'नाय माने रिकभार अनजिमाया जाबाय 24,420 आरो जुदि जों इन्डियाखौ वर्ल्डनि बादाव जुदि रुजुयोब्ला सो इन्डियानि नाम्बारा दङ 12 नाम्बाराव सो जों नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिना होनाय जाबाय सो दा जों स्क्रिनाव दिन्थिना होनाय बायदि जों जुदि नायोब्ला चाइनानि उनावनो इन्डियाया दङ सो फार्स्टआव जोंनिया चाइनायावसो जाग्रोदोंमोन बाट दा जोंनिया
इन्डियायाबो चाइनानिख्रुइ बांद्रायसो जासिगोन बायदि मोनबाय स' बेखौ जोङो उननि इयुनाव मिथिसिगोन स' चाइनानि इन्डिया बारगोना बारा स' जुदि उननि स्टेटासफोरखौ जुदि नायोब्ला इन्डियानि obviously चाइनानिख्रुइ जोंनि इन्डियाया COVID-19 आव फार जाखागोन होननानै जोङो साननो हायो। मैया PM नरेंद्र मोदीया भिडिअ कनफारेन्सआव बुंदों दे एशियानि जापाननि उनावनो भारत हादोरा गोबां रांखान्थियाव लस जादों होननानै मैया बुंनो थाङो आरो बे रांखान्थि लस जानायखौ जाहाथे फिन मोनफिननो हायो स' बिनि थाखाय PM नरेंद्र मोदीया मैया आमेरिकाजों डिल खालामनाय जादोंमोन। स' बे भिडिअनि गेजेरजों जों बेसेबां खौरां होखो नोंथांमोना जुदि खौरांफोरखौ जुदि मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो लाइक हो आरो मायबाफोर सोंनो दङबा कमेन्टनि थ्रु जों सोंहरनो हागोन। स' बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आरो फिन लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय। स' गोजोनथों लोगोफोर।